बे समाव मोनसे मिथिनो गोनांथार खौरां रायजोनि बिसायख'थि बियाबफोरनि सिमा बारायनाय गोदान बियाब दाफुंनायनि नोजोरजों आसामाव सफैदों मिरु बिसायख'थि आयगनि मोनसे हानजाया नंगौ मिरु बिसायख'थि आयगनि हानजाया दायो गुवाहाटी नोगोरमायाव सफैनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोजों मेल जथुमदों दिनै बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मनि दैदेननायाव मोनसे थान्दै हानजाया मिरु बिसायख'थि आयगनि बिबानगिरिफोरखौ लोगो हमनानै सावरायो गुवाहाटी रेडिसन ब्लु हटेलाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी एमएलए लरेन्स इस्लारि आरो मावफुं सोद्रोमा बिबानगिरिफ्रा गोनांथार सावरायनानै मिरु बिसायख'थि आयगनो गोसोखांलाय गथायदों मिथिनाय बादिब्ला बिटिआरआव बियाब फेहेरनाय एबा बियाब बारायनायनि सायाव आयगनो गोसोखांलाय गथायदों बे समावनो सोंथि सिखाङो बिटिआर गोरोबथा बायदियै बिटिआरआव थाखानाय मोन 40 बियाबनिफ्राय माब्ला 60 बियाब जागोन थारैनो दिनैनि लोगो हमनाय समावनो बिटिसिआव बियाब बारायनायनि खोथाफ्रा ओंखारदों नामा गुबुन फारसेथिं क'क्राझारनि अनगायै उदालगुरिखौ लकसभा बियाब खालामनायनि बाथ्रायाबो रोखा जाबाय नामा जुदि बेफोरबायदि दाबिफोरखौ मिरु बिसायख'थि आयगआ गनायनानै लादोंब्ला बियो बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद रंजाथाव जागोन नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन